हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे अनलाइन क्लास लानो ओंखारदोंलाय बे जाहैबाय क्लास 6 नि चैप्टार 2 सशियेल साइन्स नि दा बेखायनो जायफोरहा नोंथांमोना क्लास 6 नि नङा एबा स्टुडेन्ट नङा नोंथांमोना शेयार खालामनानै हो जास्ट जाहाथे बिसोर फरायसाफ्रा मोनहैनो हायो आरो गासैबो लकडाउननि समाव बुजिनो हानाय जायो दा बेनि अनगायैबो क्लास 6 नि जुदि आरो गुबुन क्लासनि जुदि माखासे क्लास अनलाइन लानाय दंगासिनो दङ डिसक्रिप्शनाव लिंकफोर दङ बेजों थानानै नाय नङाबा प्लेलिस्टआव थांनानै गावबागाव बासिनानै नायनो हानाय जागोन दा बेजों लोगोसे बेनि मोजां खौरां जाहैबाय नट्सफोरखौबो मोनफानाय जागोन पिडिएफ फाइल दानिया फैदो बाहाय दङ चैप्टार 2 आव मा होनदों बुहुमनि देरथाय आरो महर दानिया बाहाय मा होननाय जागोन फैदो फरायसाफ्रा गासैबो बिजाबखौ बेखेवनानै लाफा बेनिफ्राय नायलां आरो बबेखौ बुजियाखै बेखौल' क्लास लानायाव नायबाबो जायो माखासेयाथ' ओरैनो फ्राय बुजिखायो लिरखाजोबनाय दानिया फैदो बाहाय मा होननाय जादों बाहाय दङ बुहुमनि देरथाय आरो महर होनदों बुहुमनि महरा माबादि आरो बिनि गिदिरा माबादि एबा मा साइजनि जानो हागौ दा बेखौल' बाहाय मोजाङै फोरमायनाय दङ नाथाय बिनि गेजेरावनो माखासे जोबोद गोनांथार बाथ्राफोर दाहाय दङ गिदिरफोराबो जायफोरखौ मिथिया दा बाहाय दङ नायलांनि फै बुहुमखौ अख्रांमानिफ्राय नाहरोबा बेबायदि नुनो मोनोनो मा नुयो बुहुमा मोनसे जोबोर दुलुरद्राय नङा एसे बिजौआव लावसें महरनि आरो बेयो मा होनदों मा होनो गोजौनिफ्राय नायनाय समाव सेटेलाइटजों खेबनाय समाव अख्रांनिफ्राय नाहरोबा बुहुमाव दै आरो बिफां लाइफां बायदिसिनाफोर थानायनि थाखाय गोथां नुयो बेखायनो मा होनना बुङो ब्लु माने प्लेनेट होननानै बुंनाय जायो जोंनि बुहुमखौ ब्लु प्लेनेट जेरै जों बाहाय नुदों बेबादि नुयो होनदों दानिया अब्ला नुनो मोनबाय बुहुमनि महरा मोनसे दुलुर आरो बियो मा होनामोन दुलुरबाबो नै बाहाय खिन्थाना होदों दे सावगारियाव नोंसोरनो बेयाव दुलुर होननाय बादि जोंबो जोग्रा बल भलिबल बुग्रा बल बेफोरबायदि खेबसेनो गासिबो दुलुरद्राय नङा बिनि महरनि एसे मा होनदों नैबे मिरु बाहागो होननानै जायफोरखौ बुंगोन दा मोनलांगोन दा बे गोजौ बाहागोआ एसे लावसें महरनि जायो होनदों नाथाय गासिबो लावसेंद्राय नङा आरो दाउदैया एसे बिजौथिं मोनसेथिं जंब्लिब जायो नाथाय नैबे गिदिरथिंजाय एसेल' जंब्लिब जायो थिग बेबायदि महरनि जानो हागौ होनदों आरो दानिया फैदो बाहाय मा दङ नायलांदिनि दा जोंहा बुहुमनि महरा दुलुर आरो बेखौ माब्रै जखा सुयो दा बेनि सोमोन्दै मिथिनो मोननाय जागोन जायखौ मा होननानै बुङो होनदों बुहुमनि सुनो थाखाय जोंहा माखासे हांखोफोर सानखांनानै लादों बैफोर हांखोफोरा मा बेफोरखौ जों दा लासै लासै मिथिगोन दानिया नायदो बुहुमखौ सुनो थाखाय बिगियानगिरिफोरा मा खालामना लादों होनदों माखासे हांखोफोर साननानै लादों आरो बेनि अनगायैबो बुहुमखौ नायनो थाखाय मोनसे मा होनो जोंहा सानखान्थि हिसाबै बाहाय लादों जेराव मा होनना बुंदों बुहुमनि गेजेर बाहागोखौ मोनसे मिरु खालामनानै बेखौ मा खालामनाय जायोनो सुनाय जायो जायखौ जोङो कम्पासनि भुमजुनि जिमेट्रि बाकसाव थानाय गुबुन आगजुफोरजों जों स्केलफोरजों जों सुनो हायो जेरै बेंखन आखियो नोंसोरो मोनथ'वाखैबा उननि क्लासफ्राव मोनलांगोन नोंसोर सानखान्थियाव दा बेबादि सुनानै नायोबा नुनो मोननाय जायो होनदों जे नैबे बुहुमनि गेजेर बाहागोखौ मिरु खालामनानै बेनिफ्राय ओरैजाय सोरगिदिं सुनाय जायो होनदों आरो बे मिरुखौ मा खालामनानै लादों होनदों नैबे मोनसे सावगारियाव नुदों जे मोनसे मिरुनि गेजेरजों बुहुमखौ खेबसे थुब्ला सिनखावनानै लायोबा बेखौ मा खालामनो हायोनो मिरु दान्दा होननानै मुं होदों बेखौ जिहेथु आरो बेजों बुहुमनि सा बाहागो खोला बाहागो दा बेबादि सुनानै माखासे बुहुमाव थानाय जायगा दिग आरो बिनिफ्राय ओनसोलफोर बिसोरखौ संदाननानै दिहुननायाव हेफाजाब खालामो होनदों दा मानो थाखाय बेबादि होनदों जास्ट बे बिगियानगिरिफोरा खालि जोंनि बुहुमखौ बेबादि दाननानै सिन होनानै हमनानै लानाय बे मोनसे माने जायगा दिहुननाय डिग्री दिहुननाय मा होनो थिग मथन थंखौ दिहुननाय बेनि थाखायल' बेफोरखौ बाहायनाय जायो नाथाय बियो जोङो मोगथाङाव बुहुमखौथ' दानखावनो हाया बुहुमखौ मिरु सिन बोनो हाया दा बेखायनो बेयो सावगारियाव एबा जोंनो माखासे बेसादफोरखौ बिगियानगिरिफ्रा गावसोर संदाननानै दिहुननांगौनि थाखाय बेफोरबायदि सानखाना लानाय जादों आरो दा बेखौनो मा होननानै बुंदों होनदों बुहुमनि मिरु दान्दा होनदों दाना बे मिरु दान्दानि दानिया मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगोन बुहुमनि मान सावगारि आखिनायानो जा भारतनि मान सावगारि आखिनायानो जा जायखिजाया मान सावगारि एबा मेप आखिनायाव बे बाथ्राखौ गोसोआव ला जेब्लाबो बिजाबनि खर' बाहागोथिंजाय सा थागोन आरो बिनिफ्राय गाहाय बाहागोथिंजाय खोला थागोन दानिया नुनो मोननाय जागोन जेला गोजौखौ सा बाहागो खालामोबा आगदा फारसेथिंजाय मा जागोन सानजा आगसि फारसेथिंजाय मा जागोन सोनाब जागोन मिथिबाय दाना बेबादि बेखौ गोसोआव लाथार जेब्लाबो सानजा सोनाब
नैथिंजाय सोनाब जागोन। गोजौआ साहा जाबाय नालाय, गाहाया खोला। दानिया बे हिसाबै बुहुमखौबो बेबादि राननाय जादों आरो दानिया बुहुमनि मेप आखिनायावबो बेखायनो मा जागोन होनदों, साहा बाहागोथिं थानायखौ साहा मिरु आरो खोला बाहागोथिं थानायखौ खोला मिरु खालामनानै लानाय जादों। दा बेखौ गोसोआव ला। आरो बुहुमखौ बिगियानगिरिफ्रा एबा जोङो बुहुमखौरांगिरिफोरा मा खालामदों, मोजाङै बुहुमखौ मोनसे आखायावनो मोनसे टेबोलावनो लानानै जों गासैबो बाथ्राफोरखौ नायबिजिरनो हानायनि थाखाय मोनसे मेपनि जथाय बानायदों, जायखौ ग्ल'ब होननानै बुंनाय जायो। बेयो महरा बेबादि। बेखौ नोंसोरो मोगथाङाव नायनो लुबैदोंबा, दांनायनो लुबैदोंबा गावबागाव फरायसालियाव नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंसोरो फोरोंगिरिनाव बिनानै ग्ल'ब नायनो होननानै बिबानो जाबाय आरो मेप नायनो होननानै बिबानो जाबाय। गासिबो फरायसालियावनो थाखायो। दानिया बेबादि साननानै लानाय जादों आरो सा मिरु खोला मिरु। दानिया बिनिनो बुहुमखौ बोखावनानै नायोबा जों जेरै बलखौ हाखावबा, नारें खमलाखौ हाखावबा थुब्ला जेरैबायदि नुयो बेबादि नुयो आरो। दानिया बेखौ मा होननानै बुंदों नाय, बेयो मोनसे गोसोआव लानो गोनांथार। जोंनि बुहुमा दहायो बुहुमखौ मा खालामदोंमोन, ओरैजाय सा आरो खोला बाहागोजों मोनसे बोखावनाय मोनसे मिरु दान्दा हमनानै लादोंमोन। बेनिफ्राय मा खालामामोन, खावसे खावसे बाहागो रानदोंमोन। दानिया दा बे सा आरो खोला बाहागोखौ मा खालामगोन, सानजा आरो सोनाबै मोनसे बेबादि हांखो गेजेर बाहागोजों साननानै लानाय जादों आरो बे हांखोआ बुहुमखौ खावनै खालामदों आरो बे हांखोनि मुंखौ मा दोनदों, बे हांखोनि मुंखौ बिषुब हांखो होनना बुंदों, जायखौ इंराजियाव इकुवेटर होनना बुंनाय जायो। दा बे बिषुब हांखो, दा बे बिषुब हांखोखौ मिरु खालामनानै साहा बाहागोखौ आलादा खोला बाहागोखौ आलादा बेबादि मोननै बाहागोआव बोखावनाय जादों, जायखौ साहा दुलुरखाव आरो खोला दुलुरखाव होनो। साहा दुलुरखाव माने मा, दुलुरनि खावसे नालाय साहा दुलुरखाव, खोला दुलुरखाव माने मा, खोला दुलुरनि मोनसे बुहुम दुलुरनि मोनसे खोलानि बाहागो, खावसे बाहागो खोला दुलुरखाव। दा बेबादि रानदों, साहा दुलुरखाव खोला दुलुरखाव। दा बेबादि रानदों। मेपाव नायोबा नुनो मोननाय जागोन, भारतनि मेपा नैबेयाव एसिया हादरमाया थारमाने बिषुब हांखोनि साहा दङ। बेखायनो जोंना भारतआबो एसिया हादरमायाव दं नालाय साहा दुलुरखावआव दङ। जों थानाय जायगाया बेयाव दङ, बेखायनो साहा दुलुरखावआव गोलैगोन। बेखायनो सोंनायावबो दङ, नोङो बबे दुलुरखावनि थागिरि होनबा जों भारताव थायो नालाय, बेखायनो बे साहा दुलुरखाव। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन, नायदो दानिया नैबेहाय दंबावो। बेनि बाथ्राया जाहैबाय, दानिया फैदो मिथिनो गोनाङा, नैबे बुहुम। जोङो दहाय नुदोंमोन मोनसे बुहुमखौ गेजेर बाहागोजों नैजाय मोनसे मा साननानै लानाय हांखो दङ होनदोंमोन। जोङो गेजेर बाहागोजों ओरै साननानै लानाय मोनसे हांखो दङ होनदोंमोन, जायखौ जोङो बिषुब होनदोंमोन। दासो होनदोंमोन जोङो बिषुब हांखो इकुवेटर, नङा होमबा? बेखौ लानाय जादोंमोन। दानिया बे बिषुब हांखोनि अनगायैबो माखासे थाथाय जायगा, सम बेफोरखौ जोङो दिहुननो लानायनि हानायनि थाखाय माखासे हांखोफोर सानखांना लानाय जादों होनदों, जेरै बे मोनसे, बे मोनसे, बे मोनसे, बे मोनसे। दा बेबायदि सानखांना लानाय बाहागोफोरखौ एबा हांखोफोरखौ सा खोलायै बिषुब हांखोजों स्रें स्रेङै ओरैबो आरो खोला दुलुरखावथिं ओरैहायबो बेबायदि सानखांना लानाय हांखोफोरखौ मा होनना बुंनो, अक्क हांखो होनदों। अक्क, जेरैहाय बिजाबाव नोंसोर नुगोन अक्क हांखो बुंनाय जादों, अक्क हांखो बुंनाय जायो जेखौ। दा बे आरो बेयाव जादों साननानै लानाय हांखो, जोङो दहाय सिगांसिम गिबि हिसाबै, गाहाय हिसाबै बे जाहैबाय बिषुबमोन। बेयाव जेब्लाबो बेखौ 0 डिग्री साननानै लानाय जायो। बिनिफ्राय ओरैजाय आगसि सा मिरुथिं थाङोबा बेनिफ्राय 1 डिग्री थाङोबा, 1 डिग्री थानाय हांखोआव जुदि अक्क हांखोआ बोजायोबा 1 डिग्री अक्क हांखो, 2 डिग्रीयाव थायोबा बेबायदि 2 डिग्रीयाव, बेनिखायनो मा जादों बेहाय 20 डिग्रीयाव थानायखाय 20 डिग्री अक्क हांखो, 40 डिग्रीनि अक्क हांखो, 60 डिग्रीनि आरो 90 डिग्रीनि अक्क हांखो। जोबथारनाया 90 डिग्री जागोन नैबे मिरुआव। थिग बिदिनो खोला बाहागोथिंबो बिदिनो जालांगोन। बिषुबनिफ्राय 0निफ्राय जागायनानै 1, 2, 3 डिग्री थाङै थाङै मिरु बाहागोथाराव 90 डिग्री जाहैगोन। बेखायनो सोंनाया दङ, मिरु बाहागोआव बुहुमा बेसेबां डिग्री खना जाना थायो होनबा बियो 90 डिग्री जागोन। बेनिफ्राय बिषुब हांखोआ बेसेबां डिग्री खना जाना थायो होनबा बे 0 डिग्री जागोन। बेखौ गोसोआव ला। बे सोंनाय दङ, बेखौ गासैखौबो नोंसोर बाहाय फरायबा मोनगोन। दानिया बेनि अनगायैबो मा होननाय दंबावो, अक्क हांखोनि बेलायाव मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला। अक्क हांखोनि बेलायाव मा होनदों नाय, नैबे अक्क हांखोआ दहाय जों होनामोन माबे, नैबे बिषुब हांखोखौ जोङो 0 डिग्री लानाय जादोंमोन। दानिया बे बिषुब हांखोनि साहा बाहागोथिं 23.5 डिग्री साहा अक्षफानाव, माने अक्षफान माने अक्क हांखोनि जानथाय, बा बेखायनो मा अक्क हांखोनि जानथायखौनो अक्षफान होनदों। दानिया बिषुब हांखोनिफ्राय साहा 23.5 डिग्री सा अक्षफानाव थानाय माखौ, अक्क हांखोखौ कर्कट क्रान्ति होनना बुङो होनदों, कर्कट क्रान्ति। दा बेखौनो गोसोआव लानो गोनां।
बिषुब हांखोनि साहा 23 डिग्री अक्ष हांखोआव थानाय अक्षफानाव थानाय अक्ष हांखोखौ कर्कट क्रान्ति बुंनाय जायो। दा बे गोसोआव लाथारनांगौ, जोबोर गोनांथार। बिनि उनाव खोला दुलुरखौआवबो नायदो। बिषुब हांखोनि खोला दुलुरखौआव थानाय 23 डिग्री खोला अक्षफानाव थानाय माखौ हांखोखौ अक्ष हांखोखौ मकर क्रान्ति बुंनाय जायो। दा बेखायनो कर्कट क्रान्ति आरो मकर क्रान्तिया माखौ बुङो होनबा बियो जोबोद गोनांथार, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय सा दुलुरखौआव गाया गोलैगोन 66 डिग्री अक्षफाननिफ्राय 90 डिग्रीसिमा सा दुलुरखौआव गोलैजोबदों एबा सा मिरुआव गोलैगोन। बिनिफ्राय खोला मिरुआव गोलैगोन 62 डिग्री अक्षफाननिफ्राय 90 डिग्री अक्षफानसिमा खोला मिरुआव गोलैगोन। बेखायनो मिरु ओनसोला बेसेबां डिग्री अक्षफाननिफ्राय गोलैयो होनबा बेखौ लिरनांगोन 66 डिग्री। बेनिफ्राय कर्कट क्रान्ति होननानै बुङोबा बेयो बिषुबनिफ्राय साहा 23 डिग्री आरो मकर क्रान्तियाबो बिषुबनिफ्राय खोलाहा 23 डिग्री अक्षफानाव थानाय। दा बेखौनो मकर क्रान्ति। दा बे मोननैया जोबोद गोनांथार, बेयाव होखानाय दङ। दानिया बिनि उनावहाय माखासे जोंहा मिथिनो गोनां बाथ्रा बेयाव दङ। नैबे बुहुमनि मिरु ओनसोलावनो नायदो। दानिया मा होननाय जादों, जोंनि बुहुमनि बिषुब हांखोआ बुहुमनि गेजेर बाहागोआव दङ जिहेतु, बेखायनो बिषुब हांखोनि गेजेर बाहागोजों जोंनि सान एबा जोंनि मा होनदोंमोन साना सिदा थोंजोङै गोलैयो होनदों। बेखायनो बेयाव जेरैखि जाया बाहाय जेरैबाबो साना बोसोरफ्रोमबो माने बोसोरसेयाव फुरायै बेखिनि ओनसोलाव साननि सोराङा थोंजोङै गोलैनायखाय बेयाव जोबोद गुदुं जायो होनदों। बेखायनो बे ओनसोलखौ गुदुं मण्डल होननानै बुंनाय जादों। आरो बिनिफ्राय जेसेबांनो ओरै खोलाहा थांबाय थागोन, जेसेबांनि साहा थांबाय थागोन बेयो साननि सोराङा एसे खेंस्ला जालांबाय थानानै सा मिरुआव साननि सोराङा थोंजों गोलैहैनाय नङा। मालाबा एसे नांगोन, मालाबा नांहैनाय नङा। दा बेबायदि नांहैनाय नङा नालाय, दानिया बेखायनो मा जाबायनो सा मिरुथाराव साननि सोराङा थोंजों गोलैहैयैखाय बेनि दुंथाया 0 डिग्रीनिबो खम जायो होनदों। 0 डिग्रीनिबो खम जायोब्ला दाना मा जायो, दैया 0 डिग्रीयाव मा जायोमोन लाथा खायो। बेनिफ्राय 1 डिग्री जानाय लोगो लोगो आवलियो। बेनिफ्राय 100 डिग्री जानाय लोगो लोगो 100 डिग्री सेलसियास जानाय लोगो लोगो मा जायो, खफ' जानानै उरायो होनदों। दानिया बेखायनो मा होनदों, दैया सा मिरु आरो खोला मिरु ओनसोलाव साननि सोरां थोंजों नांहैयैखाय 0 डिग्रीनिबो खम जायो। बेखायनो बेयाव दैफोरा बरफ जानानै लाथा खानानै थायो होनदों। दा बेखौनो गोसोआव ला। आरो बिनिफ्राय बे सा मिरु ओनसोलनि बरफ जानानै लाथा खानाय ओनसोलनिफ्राय नैबे ससे गेजेर बाहागो ओरैबो बिषुब ओनसोल नांफैया, ओरैबो मिरु ओनसोल नांहैया। थिग बिदिनो खोलाहाबो ओरैबो बिषुब हांखो नांहैया आरो मिरु ओनसोल नांहैया। दा बिदि गेजेर बाहागोखौ माने गुदुं दुङा-सुवा ओनसोलाव थानायखाय दुङा-सुवा मण्डल होनना बुंदों। दा बेखौ बिदुंखौ नायनानै मोनथाम बाहागोआव रानदों। बिषुबा गुदुं मण्डल, मिरुआ गुसु आरो बे गेजेर बाहागोआ दुङा-सुवा मण्डल। जों थानाय भारत हादराबो दुङा-सुवा मण्डलाव दङ, एसिया हादरमाया। बेखायनो जोङो दुङा-सुवा मण्डलाव जों थानो हानाय जादों आरो। दा बेखायनो दानिया बेखौ गोसोआव लानो नांगोन, नों थानाय ओनसोला बबेयाव गोलैयो बेखौबो सोंनाय दङ। दानिया बेनि अनगायैबो आरोबाव मोनसे जोबोद गोनांथार बाथ्राखौ बाहाय नुनो मोननाय जागोन। बे जाहैबाय मा बुस्थु, साननानै नायदो। जोङो दहाय नुदोंमोन बुहुमनि सा आरो खोला बाहागोजों मा होनदोंमोन, सानजा आरो सोनाब बाहागोजों फोनांजाबनाय माखासे हांखो साननानै लानाय जादों, जायफोरखौ जों अक्ष हांखो होनदों। आरो बिनिनो गेजेरनि गाहाय अक्ष हांखोखौ एबा गेजेरनि बाहागोखौ जों मा होनदोंमोन, बिषुब हांखो होनना बुंदोंमोन। दानिया मा जाबाय, जोंनि सानसुमैगिरिफोरा बुहुमनि जायगा थाथाय आरो मान सन बेफोर गासैखौबो दिहुननो सुबिदा जानायनि थाखाय आरोबाव माखासे हांखो साननानै लानाय जादों होनदों। जाय हांखोफोरखौ बिसोरो दानिया सा आरो खोला मिरु मोननै बाहागोजों फोनांजाबनानै बोनाय जादों। दा बे सा आरो खोला मिरुजों फोनांजाबनानै बोनाय हांखोफोरखौनो साननानै लानाय हांखोफोरखौनो द्राघिमा हांखो होननानै बुंनाय जादों। बेखौ गोसोआव लादोलाय। दाना द्राघिमा हांखो माखौ बुङो होनबा बिजाबावबो दंखायो। दानिया मा जालायबाय, बे द्राघिमा हांखो बिहा सा आरो खोलाजों फोनांजाबो। दहायनि अक्षआ सानजा आरो सोनाबजों गिदिं खननानै लानाय। नाथाय बे हांखोआबो बेखौनो गोसोआव ला, बुहुमावथ' बिदि हांखो गैया। नाथाय बेखौ खालि जोङो साननानै लानानै बुहुमनि मेप आखिनाय, जायगा सम बायदिसिना दिहुननायनि सुबिदानि थाखाय बेफोरखौल' साननानैल' लानाय जादों। दा बेखायनो दानिया मा जाबाय, बे द्राघिमा हांखोआबो मोनसे गाहाय द्राघिमा हांखो साननानै लानाय दङ। दा बे द्राघिमा गाहाय हांखोनि अनजिमायानो मा होनो 0 डिग्री जानानै थायोलायनो बेनाबो। दानिया बिनि उनावहाय ओरै आगसि ओरै आगदा फारसेजों मोननैथिंबो बेयाव माखासे बेजोंनो स्रें
द्राघिमा हांखोफोर साननानै लानाय जादों आरो बे द्राघिमा हांखोफोरा गासै 24था दङ। बेखौ गोसोआव ला 24था द्राघिमा हांखोफोर दङ बे आरो बे द्राघिमा हांखोनि गाहाय द्राघिमा हांखोआ मा होनदों द्राघिमा हांखोनि गाहायथार हांखो लाजेननाया मोनसे लण्डननि माने इंलेण्ड हादरनि दा आथिखालाव UK होनना बुङो इउनाइटेड किंडम दा बे हादरनि राजथावनि लण्डन बे लण्डनाव थानाय ग्रीनिच मान मन्दिर मोनसे मन्दिर दङ दा बे मन्दिरनि साजों बे साननानै लानाय हांखोआ गाहाया थांदों दा बेखायनो बियो गुदि द्राघिमा हांखो होननानै बुंनाय जायो दा बेखौबो गोसोआव लाथारनांगोन गुदि द्राघिमा हांखोआ बबेयावनो दानि इउनाइटेड किंडम हादरनि राजथावनि लण्डन गोदो इंलेण्डमोन मुङा दानिया बेनिफ्राय बेयाव थानाय ग्रीनिच मान मन्दिर साजों साननानै लानाय हांखो दा बेखौ लानांगोन गोसोआव दानिया बे हांखोफोरखौ दंमोन 24था आरो बे 24थानि सायावनो मा लादों बेखौ नोंसोरो उननि क्लास 7आव चेप्टार 1आव मोनहैगोन गिदिरथार बे द्राघिमा हांखोआ मोनसेजों मोनसे समा बेसेबांनो 1 घन्टा लायोनो मोनसेया मोनसेजों थांनायनि थाखाय दा मोनसेया मोनसेसिम सौहैनायनि थाखाय 1 घन्टा मोनसेया मोनसेजों सौहैलायनायाव 1 घन्टा गासै 24 घन्टा 24 घन्टाबा मा जायोमोन सानसे अब्ला मा जाबाय द्राघिमा हांखोआ दाबसे जायगानिफ्राय गिदिंनानै ओरै दाबसे जायगासिम सौफैनाय माने सानसे जानाय बेखायनो बेखौ साननानै लानानै दिहुननाय जादों दा बेखौ उननि क्लासाव मोजाङै मोनहैखागोन बेखौ दा सुंथाबैल' खिन्थादों दानिया दा मा नुनो मोनबाय अब्ला द्राघिमा हांखो माखौ बुङो अक्ष हांखो माखौ बुङो दा बेबादि जों मोनबोबाय नाथाय मोननैबो जोङो खेबसेनो मोनसे सावगारियावनो जुदि नायनो लुबैदोंबा नैबेबादि नुगोन होनदों द्राघिमा हांखोआ जोंना सा मिरु खोला मिरु फोनांजाबबाय बेबादिया बेनिफ्राय अक्ष हांखोआ जोंना सानजा सोनाब गिदिं खनजोबनाय दा बेबादि मोनसे जे बादि जादों आरो बेनिफ्राय जे बादि जाबाय नालाय बेखौ मोनसे आखान्थिब्रै खना जाबाय नालाय जायगा दिहुननो सम दिहुननो गासैबो जायगा दिहुननो सम दिहुननो थिग मोनसे सुबिदा जाबाय आरो दा बेखायनो बेखौ गोसोआव लानो नांगोन दा बेखौनो बेबो फोरमायदों बेखौ नोंसोरो थख' न'आव फरायबानो जाबाय अब्ला नुनो मोनबाय मा दङ बाहाय गोसोआव लानो गोनां खालि द्राघिमा हांखो माखौ बुङो अक्ष हांखो माखौ बुङो मानो लानाय जादों गुदि द्राघिमा हांखोआ मा बिसुबा मा बेखौ मिथिबाय बेनिफ्राय बेफोरखौ मिथिबानो जायो दानिया आरोबाव मा होनामोन मोनसे बावा बाथ्राया मा जोंना गुदि द्राघिमा हांखोआ बेसेबां डिग्री जायो बिसुब हांखोआ बेसेबां डिग्री जायो बेफोर आरो गुदि द्राघिमा हांखोआ बबेजों थांदों बेफोर गासैबो बाथ्राखौ मिथिबाय खर्कट क्रान्ति मकर क्रान्ति माखौ बुङो बेखौबो मिथिबाय दा बिसोर गासैबो बाथ्राया जोंनि थाखाय गोनां गोजा बेखौल' नांगौ उनाव समावबो नांगोन क्लास 6निल' नङा नोंसोर देनां देरबाबो बेखौ नांगोन उनाव दानिया मा जाफैबाय बिनि सोंनाय फिननायखौ नोंसोरो माखासेया बेयावनो दंखायो गोसोआव लाखिनो गोनाङाव गासैबो दंजोबो फ्रायानो बेनिफ्राय जा दं रोंनाय गैयै गासैखौबो PDF फाइल बानायनानै मोनसे नट्स बानायखादों बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दं फार्स्टआवनो बेजों थानानै डाउनलड खालामनानै लादो बेनिफ्राय लिरख'नानै लाबानो जाबाय फ्रियावनो गोबाङानो बायनांगौ साननानै बेसेबां लायो मायो सोंहरगासिनो दङ बिदि नङा दा शेयार खालामनानै हो गुबुनफोरा जाहाथे मोनहैनो हायो गोजोन्थों।